फिसाइखौ गारनानै हारसिं जाग्रा आं राननासो जायो नै आं खावसे जादों ओमफ्राय खावसे थिनदों। हेलौ लोगोफोर, वेलकाम टू माय चेनेल। खुलुमबाय बयखौबो आंनि आरो मोनसे शर्ट भिडिअ लानानै फैलायबाय। मानो होनब्ला आं बिराद ओंखाम उखैनाय मोन्दोंमोन, स' बिनिखायनो आङो माने पिज्जा बिहरनानै जाबाय, माने मिन्स जानोसै आरो माथो खालामनो ना, फुङावनो जानानै फैयो दखानावहाय, ओमफ्राय उखैनाय मोनो, ओंखायनो आङो पिज्जा बिहरबाय। माने आं हारसिं जाया दे, साननो हागौ आंखौ हारसिं, आं जाजोबनो हाया बे पिज्जाखौहाय आं हारसिं। स' नोंथांमोनहानि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांबाय थादो। गोथाव नुदोंना? आंनि फेभरेट पिज्जायानो जाहैबाय मेक्सिकान पिज्जा। स' नोंथांमोनहा माखौ मोजां मोनो आं मिथिया, बाट आंनि फेभरेटआ बेनो। ओंखाम गोजां थ' जाबाय। गोसाथारलै, गोसाथारमोन दा। बेसेबा गोबावनि उनाव मोनजादोंमोन आङो। एसे आलदासो जागोन सानदोंमोन, अरिय' शेक अर्डार खालामदोंमोन आरोना, माबायदि नायनोसै। इमानबो टेस्ट गैया, ओमफ्राय दा आंखौ नुना माबायदि हामजोब्बाय, आंहा एकदम हामदों, गाज्रि जादों मादैहा, एसे लोमजाबाय दं, देहाखौनो मोजां मोनाखै। जा बमा गावगासिनो इथिं लwgwpwrआ देरहाबायदां, बमा गावलागासिनो। ओंखामखौनो जानो हायाखै, गावनि लुबैनाय बायदि, गोसो बायदि, जानो लुबैनाय बायदि ओंखाम मोनजायाखै नालाय, ओंखाम ओंख्रि मोनजायाखै, ओंखायनो उपायथ' गैया, मा खालामनो, उखैनानैबो थानो हाया, ओंखायनो अनलाइन खालामनानै जाबाय, लोंबाय आरो। नङा, फिसाइखौ गारनानै हारसिं जाग्रा आं राननासो जायो नै आं खावसे जादों ओमफ्राय खावसे थिनदों। जा गुफुर नुदों, ओमफ्राय मा फानलु गोनांखासोलै, मा होबाय थानो नागिरो। उनथिं गामलायना जायो, जालालै बेजों बिदि जायो। नै लोगोफोर, सोरनोबा गस्लाफोर नांगौबा अर्डार खालामनो हागोन। नै जानायजों लोगोसे जानायजों लोगोसे ना, नै बे गोदान स्टक सफायदों लोगोफोर, पुमानि दोंखौ माबाया, बे ब्लेकआव दङ, ओमफ्राय वाइटआव